एमएलए सारजोंबो रायलायदों एमएलए सारा बुंदों जे माने नैबे जोंनि बे माबाफ्रा थिग जायोबानो बेखौ गुवाहाटियाव दैथायहरनायनि माने आधा माससो उनावनो बेखौ माने सयल टेक्स खालामफैगोन बेनिफ्राय खामानिया स्टार्टिंआ फैगौ नभेम्बर डिसेम्बराव जागोन आरोखि दा बेबायदि होननानै खोन्थाहरदों आं खोब गोजोननाय मोन्दों दा आङो बेखिनिखौनो रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंथिनानै आंनि बिबुंथिखौ आङो बेखिनियाव मोनसे जोंनि गामिनि सासे मेलेमजिबि बिथाङा खावलायबावदों माने हा हुनि बे एनअसिनि सायाव बुंबावनो थिनदों आरोखि माने बे माबायाव दालांखौ लुफुंनायाव एबा लामा खोनायाव जेसेबां माने हानि गोनांथि जागोन बेखौ जोङो दरथाम गामिनि मानसियाबो खुनु आपत्ति थानो मोननाय नङा जेबो रोखोमनि आपत्ति गैया होननानै बेहाय जोंनि एनअसिया क्लियार जानांगोन आरोखि बे एनअसिया क्लियार जायोबासो माने माबायाबो सेंसनाबो मोजाङै मोजां जाफुंगोन ओंखायनो बे एनअसिखौ जोङो मोजाङै मोजां जाफुंहोनो थाखाय दरथामबो गामिनि रायजो राजाफ्रा जाहाथे बिनि सायाव सिन्था खालामो बिनि सायाव आं खावलायनानै आंनि बिबुंथिखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों आङो बे सोरमां दैसानि सायाव बिश्व बेंकनिफ्राय सेंसन जानाय एबा बेखौ लुफुंनायनि सायाव बेखौ लुफुङोबा मा मुलाम्फा जागोन लुफुङाबा मा खहा जागोन बिनि सायाव बिबुंथि लाखिनो थाखाय गाग्रागुरि गामिनि मानगोनां गावबुरा मधुराम नार्जारी सारखौ आङो खावलायो बे हा औवा खानाया बेजों मा मोखां जागोन क'क्राझारनिफ्राय थांनानै गामि दरथामनिबो नुजाफैनो हानाय गासिबो सोद्रोमा मानगोनां सोद्रोमा आंनि गोसो गोरबो सिंनि खुलुमनाय खाग्रिगुरि गामि जोबथारनायजों सिदा जाफिनो दा मानगोनां आफादगिरिया आंखौ खाग्रिगुरि बानुगाव सोरमांगानि सायाव दालां लुनो लानायावहाय बिबुंथि लाखिनो खावलायनानै आङो गसंनाय जाबाय मानगोनां आफादगिरि हान्थिनोथ' थांना थानोबा गुदियावनो जोंनो लामा नांगौ थांनाय फैनाय सुबिदा जानांगौ बे बेलायावहाय दिनै जोंनि बे गोदोसोनाय थानाय गाग्रागुरि टु बानुगाव गोथेलांनो हमनाय लामाखौ गोदान जिउ होनो लानायावहाय दालां बानायनानै गोदान जिउ होनो नाजानायनि थाखाय आं गिबियावनो मानगोनां एमएलए नार्जारी बिथांखौ रबिराम नार्जारी बिथांखौ आंनि गोसो सिंनिफ्राय साबायखर बावहरबाय गोदो बेजोंहाय जों बानुगाव आरो जों गाग्रागुरि सिमारगाव आथु ओरै थुथिमारि थांलाय फैनाया जोबोद गाहाममोन मोजांमोन गोदो लामा सालासालमोन हाग्राबो एसेबां गैयामोनलाय गोदो मानो एसेबां हाग्रा दुंखोथाय बे जों लागोनि हरैनाथ' फैलाव गमातजोबमोन जोंथ' उन्दैफोर गेलेलायोमोन सोरमांगाखौबो अन्थाइ खुबैलायनायाव गाखोलायोमोन गावजों गाव अन्थाइ खुबैलायोमोन बानुगावनि उन्दैफोर जोंनि उन्दैफोर खिन्थु दा ससेयाव मा जाखो दैबाना जायै जायै ओरैबो खुरखाबाय ओरैथ' बिसिमबो फैदों फ्राय जोंनिथिंबो थांबाय बिराद हा गेजेराव थाखावबायाखै बेनिखायनो थांनाय फैनायफ्रा जाहाथे बेबस्था गैयिलाय जगाजगफ्राबो मोनलायनायफ्राबो खुब खम जालांदों आरो दा बेनि सायावहायनो नैबेजों बानुगाव टु गाग्रागुरि गोथैबारि बाथाबारि सिमबरगाव बिनि आप टु क'क्राझारसिम सहैनो हायोब्ला
जोंहा खुब सर्टकाट गुसुं जायो खुब सम्भब ओरै रामफल बिल सेरफांगुरिनिफ्राय आराम्भ खालामनानै बेजोंसो बांसिन हान्था मेला जागोन बेजों हान्था मेला जायोबा गोबां फरायसा फसंथानफोर दं फरायनाय फसंथानफोर दं जेरै CIT दं मेडिकेल कलेज दं आरो BTC केपिटेलानो बहायनो दं जेथिया बेजों थांलाय फैलाय खालामनो हायोबा ओजोंनि मानसिफ्राबो जोंहाबो ओजों जों थांनो खुब सुबिदा जायो दा जोबोद गाहामनि बाथ्रा दा बे दालां लुनायाव बेफोरावहाय जोङो गोथौ मेलेमै परस्परे गामि दरथामनि गेजेरजों जोङो लायनानै खामानिखौ मावनो आवगायनांगोन खुनु पद्धतिबो जोङो सासे सानैनि अजद आपत्तिखौ मानिहोनाय जानाय नङा जों बेखौ डिसिसन लाखानाया गाहाम जागोन जेरै हा हु जावनायनि बेलायावहाय आरो नैबे बबेजों सुदों बेखौथ' दहाय एसे खिथाखाबायानो स्ट्रेट सिमाखौ नायोब्ला सिद्दाखौ नायोब्ला जोंनि बेनिफ्राय थांनानै बे खावनसालिजोंनो सुबिदा जायो आरोखि सम्भब बेजोंनो लादोंमोन आगोलनिया बेजों लादों बेजों लायोब्ला जोंहा हायाबो मेरला दं आरो रायजोनि लामायानो गुवारखा जोंना खुनु प्रकारे मालायनि हायाव जोङो जावनो दरखार गैया जायो बे लामायानो गुवारखाथार आरोखि दा अब्लाबो खायसे खायनै मानसिफ्रा एफा एनै अजद आपत्ति थानो हागौ बेफोर जाहाथे जालायलाया बेफोरखौ जोङो नांलाया खमलाया हसेयानो जोङो समाधान खालामनो नाजानांगौ ओजोंहाय माखासे फाट्टादारि हाफोर दङमोन दा बेफोर उननि खोथा जाहैबाय खिन्थु जोंना जेरैबाबो लामा जानांगौ दा जावनायनि बेलायावथ' बे गमाफ्रावनो दं लामा ओरैहायबो जावजायो ओरैबो जावजायो आरो हजों लामानि बेलायावथ' जोंनाव जेबो आपत्ति गैखाथारा फाख्रिगुरियाबो इसिबां मानि आपत्ति थाथावा बहाय गैयानो हा मालिक गैया जों खोनानायाव ओरैबायदि खोनादोंमोन फाख्रिगुरि होननायखाय फाख्रिगुरिजों लांगोन नामा होननाय खोनादोंमोन खिन्थु बेजों लाङोबा अनेक उसुबिदा बे लाङोबा फाख्रिगुरि गामिजोंनो सोर हा हगारनो दा उसुबिदाखा आरोखि ओंखायनो बेजोंबा जेबो रावनिबो हेंजें गैया सिद्दाबो खावनसालिजों बेजों लानायानो जथेस्थ' मोजां जागोन आङो आंनि मतामतखौ बेखिनिखौनो होनाय जायो रोजा रोजा साबायखर थाबाय मानगोनां मधुराम नार्जारी गामिग्रा सारनिसिम बिथाङा खोब मैल'बान बिबुंथि लाखिलांबाय आसा खालामदों जोंनि मानगोनां रायजो राजा नोंथांमोनहा बिबुंथिनि सायाव एसे गोसो होदों आरो बुजिनो नाजादों आरो बिथांनि बिबुंथिखौ मान होनानै गनायनानै लागोन बेखिनिखौ आं आसा थिबाय दा आङो नैथियाव बिनि सायावनो बिबुंथि लाखिनो थाखाय मानगोनां मिनिस्लु बसुमतारी गाग्रागुरि गामिनिफ्राय बिथाङा सासे समाज सेबक बिथांखौ आङो बे समाव सुंद' बिबुंथि लाखिनो थाखाय आङो गुरै खावलायबाय दिनैहाय नैबे बानु गामियावहाय दरथाम गामि मानसिफोर दङ होमबा जेरैहाय बानु गामि फाख्रिगुरि आरो गाग्रागुरि बे दरथाम गामिनि ज' जानानै दिनैनि बे मेलखौ सामलायबाय थानाय मानिजाथाव मेलनि आफादगिरि लोगोसेयैनो बे दरथाम गामिनि मानिजाथाव गामि बेंगिरिजों लोगोसे गासिबो नुजाफैनो हानाय जोंनिनो आंगोनि आंगो रायजो राजा लोगो नोंथांमोन दा आफादगिरियाहाय माखासे बे दालां जानायनि सोमोन्दै बुंफ्रुसारनानै होबाय आरो बेनि सिगांबो दाहायसो जोंनि गामिनिनो गामि बेंगिरि मानिजाथाव बिदा मधु नार्जारियाबो
माखासे जारिमिनारि बाथ्राफोरखौ बुंनानै थांबाय दा खोब मोजाङानो जाहैबाय दा जोङो सुबुं माहारि हिसाबै गोदो फाख्रिगुरि बानुगाव गाग्रागुरि रानीघाट दा खाथिथारमोन मात्र नैबे दैयाल' आरोखि सोरमांगा दैमायाल' जोंखौ माने बुखावनानै होदों आरोखि दा जोंनि गोदोनि बिदाफोर बा बिबौ बिबैफोरनि रावनिफ्राय खोनायो माने एकदम थांलाय फैलाय बाय बाहागिफ्रा दंलायलायोमोन दा दिनैहाय दहाय बुंदों हाग्रा गुदु जाबाय गोदो हाग्रायानो गैयामोन हाग्रा जाबाय हाग्रा दुफबजोब्बाय दा बे दैमायानो जोंखौ मोनसे पार्टिसन खालामनानै दोनबाय आरोखि खिन्थु दिनै बे पार्टिसनखौ जोंनिनो मानिजाथाव मानगोनां एमएलए सार रबिराम नार्जारी सारा गावनि बिराद नाजाथाबनायनि गेजेरजों दिनै बै गोदोनि समनि दा मिथिनाय बायदिब्ला दा सारनिफ्राय जों खोनानाय बायदिब्ला गोदो बे दैजोंनो सारा माने गामसा गाननानै माइरं बाननानै बारलाङोमोन जाहैबाय आरोखि फरायनो थांनायावहाय दा बेखौ बेहा मोनसे चेलेन्जिंजों बियो मोनसे लानानै दं गोसोआव बे सासे खुब सिनसियार मानसि हिसाबै आरो दिनैहाय बियो एमएलए जानो हानानै जोंनि रायजो राजानि अभाब अभिजिबखौ मिथिनायनि गेजेरजों दिनै नाजाथाबनानै बे दालांखौ आं जेरैबाबो मावफुंनानै होगोन होननानै बुंनानै आरो मोगथां महराव लाबोनायनि थाखाय जोङो आङो माने रायजो राजा जानानै आरो बिसेसके बेक्तिगत भाबै आङो सारनिसिम बिराद माने खौथि खौथि साबायखरखौ जासिबाय दा जायखौ जोंनि सुबुं माहारिनि मोजां खामानि मावनायनि बेलायाव जों बुंनांगोन सारा हास'या कमप्रमाइस गैया बयनिबो थाखाय बियो मावनानै होसै आरोखि दा ओंखायनो जोङो दालाङा जाबाय होननानै जों मिथिबाय दा दालांखौ जानांगौनि बेलायाव टेकनिकेल माखासे बाथ्राफोर थायो आरोखि दा जेरैहाय बेखौ लुनो थांनायावहाय दा मोननै फारनै साइड जाहैबाय बेराफारसे बानुगाव साइड बेराफारसे जेनेबा फाख्रिगुरि आरो गाग्रागुरि बे दरनैनि हाफोर थाबाय आरोखि दिनैहाय बे दालां बानायनो थांनायावहाय सोरनिबा हा बा बे हाजों थांथारनांगोन बे हाखौ सोरबा बेक्तिया आंनि हाजों थांथारबाय आं बेखौ होनाय जानाय नङा बे रोखोम गोबां माने जुक्ति थिखोलायनोबो हागौ आरोखि दा जेनहक जुक्ति थिखोलायनोबो हागौ खिन्थु एस ए हल जोङो मानि खाथेराव जों अभारअल जोङो जोंनि रायजो राजानि उन्नतिनि खाथेरावनो आरोखि जोङो लामा दालांखौ जोङो बयनिबो थाखाय नांगौनि खाथेराव जोङो गावनि बबेबा थाखानाय जिनिसखौबो जों दान होनो बायद' जानांगोन आरोखि दा ओंखायनो जों आं सानदों बेवहाय एथ'ग्राब सोरबा बेक्तिगत मानसिनि हाबो गैयाबो जानो हासिगौ गोदो दंमोनब्लाबो दैजों खुरखालांजाबाय मालांजाबाय दा बेवहाय रावबो आबादफोरबो मावला माला आरोखि बे हिसाबै बेवहाय अबजेक्सन जागोन बायदिखौ जोङो नुनो मोनाखै आरो अबजेक्सन जायोब्लाबो जोङो रायजो राजाफ्रानो मा खाथेराव नोंथाङा बेखौ मावनायाव मानो बादा होदों बेनि सायाव जोङो सावरायनांगोन सावरायनायनि गेजेरजों जाहाथे बिथाङाबो गोसोआव दुखु मोननानै थानो नाङा आरो मानि थाखाय आङो डेडिकेट जाखो आं होदों बे दालां जानायनि खाथेरावनो आङो दिनै आंनि थाखा बे जिफ्ले जिफ्ला हाखौ आं होबाय होननानै होनो हानाय बेक्ति जानांगोन आरोखि जों दा आं बेखौ ओंखायनो दिनै बे मेलनि गेजेरजों खावलायबाय बाहाय रावबो अबजेक्सन थानाय नङा जोङो दालांखौ नांथारगौ बे दालां लाबोनायनि गेजेरजों जोङो गोदो खुरखा लाजाबायनाय लोमला जालाबायनाय बे बेलाया जोंहा एसे खम जागोन आरो थांलाय फैलायनि बेलायाव जोंहा सुबिदा जागोन आरोखि दा मोनसे बाथ्रायाव गोदो दंमोन आरोखि नङा होमबा बे बिराद ओरै खुरखालांबाय खुरलांबाय रानीघाट खुरजाबाय मोनसे समाव बे हाग्रामा गभर्नमेन्ट फैनायनि उनावहाय आरोखि बेजों मोनसे माथावरि बथ साइड ओरैबो ओरैबो बै फाख्रिगुरिनिफ्राय माबासिम बनरगावसिम दा मोनसे प्रजेक्ट लाबोनायनि गेजेरजों बे लोमसावनाय आरो खुरखानाय बे जिनिसखौ जोङो बासायनो हादों आरोखि बे 2000 बेसेबाङाव जाखोमोनथाय दा बे प्रजेक्टनि गेजेरजोंनो आरोखि बेफोरावनो जादों आरोखि दा आंबो गोदो आनसलिकआव मावबोनाय हिसाबै आरोखि आं सिम्बोरगाव आनसलिक एबसुनि सेक्रेटारिबो जाबोदों प्रेसिडेन्टबो जाबोदों बै समाव जोङो मोनब्रै आनसलिक पाटगाव सिम्बोरगाव रामफलबिल आरो बनरगाव बे आनसलिक मोनब्रैजों जोङो मोनसे कमिटि बानायदोंमोन
बे कमिटियानो जाहैबाय सरलपारा प्रटेक्सन कमिटिमोन आरोखि दा बेवहाय बे सोरमांगा खुरखानाय आरो लोमनायखौ जों बोरै होबथानो हायो बिनि उद्देश्य लानानै मोनब्रै आन्सलिक लानानै जोङो बिनि माबाखौ प्रजेक्टखौ थाबायनो थाखाय जों माखासे मानसिफोरखौ बाहायदोंमोन खिन्थु बै समावहाय साक्सेस जाबोनो हायाखै आरोखि दा उनावहाय बिटिसि एकर्ड फैनायनि उनाव दा बिटिसि गभर्नमेन्टआनो हाग्रामा महिलारि सारा नाजानानै बा ओरै जायला थायला मोनथाबाय दं होनबा सारमोन थानानै दा बेखौ मोनसे मेजर इस्यु हिसाबै लाबाय बिसोरो लानानै बिदिनो बल्डार फिक्सिं खालामबाय माथावरि होबाय बेजों बे लोमला लोमलिफ्रा खुरखा खुरख्रा एसे सेफ जाबाय आरोखि दा सेफ जाखांनानै आरो दा फिरिगासे दाना मा जालायखो बनरगावजों दालां गैयामोन बनरगावजों दालां जाबाय सोरमांगाखौनो आरोखि बै समाव सोरमांगाया मा क'क्राझार बे माबाजों बाटारमारिजों बारनाय गौरांजों बारबाय पाटगावजों बारबाय बेजों ओरै नोंसोर लागाजों जों लागाजों थांनोनो बैजों थांदो आरो हौ नङाबा पाटगावजों थांदो नङाबा हौ गाबज्रि हरलायबा नुहुरलायोमोन आरोखि फैनो हाया थांलायनो हाया बेखौनो सोरबा मानसि लोमजादोंबा थैगुलायलांसो लामायाव आरोखि दा बेफोर जिनिसा दिनै गैयानिफ्राय गैया जाबोनानै ओरै सर्टकाट आरो बांसिन मोनसेबाव जोंहा दा बनरगाव मोनखांबाय आरो बरंगाव मोनखांनानै जों दा नैबे मोननो थांगासिनो दं आरोखि बानगाव आरो फाख्रिगुरियानो जा बा गागागुरि बे लामाजों जेखियानो जाया बेखौ जों मोननो थांगासिनो दं आरोखि दा मिथिनायाव जों वार्ल्ड बेंकनिफ्राय बेखौ बानायगोन दा बानायखांनानै बाहाय जों टेकनिकेल बाथ्राफोरखौल' एसे सिन्था खालामलायबानो जाबाय आरोखि रावनिबो जाहाथे खहा जाया आरोखि जों बे टेकनिकेलफोरखौ एसे नोजोर बोनांगोन मानो होनोब्ला बे दालाङा बेसे गोलाव जागोन दा गोलाव हायोबा जोङो गोलावखौनो खालामनांगौ आरोखि गोलाव खालामनो हायोबा मानो होनोब्ला बे खोसेब जानानै दैया ओरैबायदि फैगोन लुन लुन दै फैनानै बेजों बारलांनो हायाबा बे मन'ख'नो हायाबा बे ओरै आफार बे आपस्ट्रिमजों आरोखि गोजौ साइडजों बा हरै गोजौ साइडजों बहाबा लोमसावनानै बयजोंबा बायलांनो बेयो नाजागोन आरोखि दैया दा ओंखायनो बेखौ दा जोंहा फाइनाल फिक्स जाखाबाय खोमा आरोखि नङा होमबा सारभेयावनो बे जिनिसा जाखायो 150 औ दा बै बनरगावनि दालांनि टेकनिकेल बाथ्रायाबो बेनो फैदों बे बनरगावआव माखासे एसे माबा जादों एसे लावनांगौमोन आरोखि बे जेसे लावो एसे दैनि लोमलानाया लोमसावनानै गलांनायाव मोजां जायोबा बे लोमलानाय बाना जानाया खम जायो आरोखि दा ओंखायनो बे टेकनिकेल बाथ्राखौल' जों एसे नोजोर होलायबानो जाबाय जोंनि रायजो राजाफ्रा साफ्रोमबो मानसिफ्राथ' बाहाय नांथाबनानै थाबाय थानो हाया जाय बिथांमोनानोखि बेवहाय कमिटियाव थाबाय माबाय एसे मालाबा समस्या जायोबा खावलायलायदो हांख्रायलायदो ओरैनिखौबो लेंनानै ओरैबायदि जानो नागिरबाय जिनिसा मा खालामजायो खालामजाया बेखौ जोङो डिसकास खालामनायनि गेजेरजों जाय डिपार्टमेन्टनि मानसि बिसोरजों सावरायनायनि गेजेरजों बा जों हायाबाबो जों बे सार एमएलए मोनजोंनो जों ओरैबायदि जाबाय जोंनि मोनसे समस्या जानो हागौ नामा बे जिनिसा ओरैबायदि खालामबासो मोजां जागोनदां बे रोखोम जिनिसखौ माने खाथि सोमोन्दो लाखिनानै रायलायनाय माया जाहाथे थाबाय थायो आरोखि जोङो मोनसे मोननो थाङोबा बबेबा मोनसे खहाबो जानो हागौ बे दालां लानायावनो जों बयजोंबा लोमसावनानै बबेबा गामियाव मालाबा खहाबो जानो हागौ आरोखि दा ओंखायनो जाहाथे ओरैबो खहा जाया दालाङाबो जाथों ओरैबो खहाबो दा जाथों बिनिखौ नोजोर बोनानै जोङो बानायनायनि बेलायाव बा बानायनायनि सिगांबो जोङो सारमोनजों बिसोरखौ एसे नोंस्रा माने क्ल'ज नोंसोर लागोनि हिसाबै नोंसोर मोनबाय थायो हिसाबै बेफोरखौ एसे नलेजाव होनानै दोनबानो जाबाय आरोखि सार दा बे रोखोम जाहैबाय दा गोबांनो आंबो माने दा डिपार्टमेन्ट माबायाव मावबाय आरोखि पिडब्लिउडि डिपार्टमेन्टआव मावो गसाइगाव मावो आङो ओमफ्राय बिसेसके बेबायदिनो गोबांनो दालां दा लागासिनो दं आरोखि बे वार्ल्ड बेंकनि थ्रुयैनो दा जोंहा बेखौ लानो हादों बिराद खुब मोजां जाबाय आरोखि गिदिर गिदिर माने बेखौनो देरसिन जों बुंनांगोन आरोखि आरो बे एचिभमेन्टआव आरोखि सारनि रबिराम सारनि एचिभमेन्ट होनोब्ला बेनिफ्राय आरो बे सेटिसफाइड जाखाथारबाय खोमा आरोखि बे गोसोआव बिराद खुसि जाखायो आरोखि बेखौ मावनो हानायनि थाखाय आरोखि औ दा जोङो जानांगौ जाहोनांगौ बेखौ दा जोङो मानो जाया जों सोरबा दाबो दं नामा जाहोनो बानाय दं नामा बे जानो नाङा आरोखि जोंनो नांथारगौ आरोखि बे जिनिसखौ बे दालांखौ आरोखि दा जाय हक जोङो समस्या जायोबा रायलायनायनि गेजेरजों जाहाथे समाधान खालामलाय
सोरखौबा दुखु होनो नाङा दुखु होलायलायनायनि होआलासिनो समाधानखौ खालामबाय रायलायनायनि गेजेरजों आरोखि दा जाय आङो गोबांथार बाथ्राखौ बुंनो सानाखिसै आं आसाल' खालामबाय माने फैबाय थानाय समावहाय बे दालां जानायाव जों साफ्रोमबो जोंनि फाख्रिगुरियानो जाथों गाग्रागुरियानो जाथों बा ओरै बानागावनि रायजो राजायानो जाथों बयबो मदद होलायनानै होलायथारनांगोन आरो बे दालां जाफुंनायाव जोङो बयबो स्ट्रंलि मदद होनानै जाहाथे साक्सेस जाथों आं बेखौ खावलायनानै आंनि बेखिनि बिबुंथिखौ बुंनानै फोजोबथ'नाय जाबाय बिबुंथि दासो बिबुंथि होलांनाय मानगोनां मिनिस्ट्रि बसुमतारी बिथांनिसिम जों मोनथियामोन अब्लाबो बिथाङा गावनो निजेनो गाव सिनायथि होनानै लालांबाय बिथाङा मोनसे समनि सिम्बोरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारिबो जाबोदोंमोन आरो आफादगिरिबो जाबोदोंमोन होननानै आरो जों दायोसो मोनथिबावदों बिथाङा PWD डिपार्टमेन्टआवबो साख्रि मावो जाय हक बिथांनिसिम आरो फिन खेबसेबाव आं गोजोननाय जासिबावबाय दा बे सरलपारा दालांनि सायावनो सुंद'यै बिबुंथि लाखिनो थाखाय आङो फाख्रिगुरि